खौसेथिनि ट्रेक्टरनि आरोबाव प्रमद सरखार खुलुमबाय रायजोफोर आरोबाव फिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा फुंबिलिनि समावहाय भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय माखासे भिडिअखौ लानानै फैबावनाय जाबाय स' रायजोफोर गिबियाव जों सावरायगोन डक्टर सांग्रां ब्रह्म सारनि सायावहाय डक्टर सांग्रां ब्रह्म सारा गावनि जे जबा बे एक्सेप्ट जादोंना जायाखै रेजिगनेशन लेटारखौहाय नाजावदोंना नाजावाखै बेखौहाय बिथाङा मोजाङै नायबिजिरागारा रायजो राजाफोरनि सिगाङावहाय अननाय होनानैहाय बे टिकेट मोननायनि थाखाय बियो सोमावसारनाय जोङो नुनो मोन्दोंमोन गोबां खामानि मावबाय आंबो गनायो नाथाय बिथाङा टिकेट नाङा होनना बुंनाय मानसिया टिकेट नांगौ जाहैनायावसो आं ओरैबायदि आसरित मोनदों बिथाङा एसेबां घाबरायनोबो नाङामोन आरो बिथाङा मावलांबायसो थानांगौमोन इयुनावहाय बिथांनोहाय रोंगौथि गोनां नुखानानैहाय बिनोहाय खामानिखौबो होखागौमोन आरो बै बिथांनि जे गभर्नमेन्ट जब बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय नैबे जबाबो बिथांनिया थाबाय थाखागौमोन दा जोङो बुंनो हायो जे बिथाङा ओरैबो थाङा गेजेराव दिन्दांदां जानानै थाबाय जेबो नङा बिथांहा जब दंखायो बिथाङा सरकारजों गोरोबज्लायनानै खामानि मावफिनब्लानो जाबाय नाथाय नेगेटिभ गोसो लानानै सोरबा खाम्फा बरगयारी सारखौ सोरबा चन्दन ब्रह्ममोनखौ सोरखौबा बखिनानैहाय जेबो खामानि होनाय नङा खाम्फा बरगयारी सारा बै समावहाय बिपिएफ पार्टिजोंसो थादोंमोन बिपिएफ पार्टिनि हाइकमान्डआनो बेफोरबायदि गाज्रि हाबा मावनायखौहाय माब्लाबाबो बियो फोसाबनो गोसो गैयामोन दा बे खारनावनो बिनि आखान्थिफ्रा बै समावहाय बेबायदि गाज्रि खामानि मावदों सोरखौबा बुख्रुबनाय सोरखौबा जोख्रुबनाय सोरखौबा सौख्रुबनाय सोरखौबा गावथारनाय बे खामानिखौहाय सांग्रां ब्रह्मआ बुंदों नाथाय बे खामानिया गासैबो बिपिएफ पार्टिनि समावहाय जानानै थांबाय बेखौहाय एसेबां रिपिट खालामबाय थायोब्लाबो नोंखौसो गाज्रि मोनगोन रायजो राजाफ्रा मानोना बिपिएफ पार्टिया बे हाबाखौहाय मावनो थाखाय बै समावहाय खाबु होखादों नाथाय नैबे समावहाय इउपिपिएल नि जे हाइकमान्ड प्रमद बर' सार बियो माब्लाबाबो बेबायदि खामानिखौहाय मावनो थाखाय खाबु होआ बेखौ डक्टर सांग्रां ब्रह्म सारा एसे सिन्था खालामनाया मोजां सासे डक्टर जालायनानैहाय बेफोर बाथ्राखौहाय जुदि बुजिनो रोङाब्ला नोङो गावखौनो जेंनायाव खोख्लैनानैसो लागोन होननानै आं सानदों रायजोफोर बे समावहाय जों सावरायनोसै डक्टर सांग्रां ब्रह्मखौहाय इलेक्शन कमिशननिफ्राय रिजेक्ट खालामखाबाय नोंथांमोना सावगारियावबो नुगासिनो दंखायो जुदि नंखाय नंदोंब्ला डक्टर सांग्रां ब्रह्मआ बुंदोंमोन बियो नंखाय होननानैहाय ससियेल मिडियायाव फोसावदोंमोन नाथाय नोंथांमोना क्लियार नायदो बियो नंखाय नंदों नामा बेखौ नोंथांमोना इलेक्शन कमिशननि वेबसाइटआवहाय थांनानै नायब्लानो जाबाय अब्लानो नोंथांमोना गासिखौबो मोनजोबगोन दानिया आङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय केन्डिडेटफोरनि गेजेरावहाय माखासे फोरमान लानानै फैदों रायजोफोर सोर बेसेबां फरायदों आरो सोरनि आखायावहाय बेसेबां रां दङ बेखौहाय आं माखासे लानानै फैदों नोंथांमोनहाय खोन्थानो थाखाय बाखिखौहाय जायफ्रा गोरों नोंथांमोना मिथिखागौ इलेक्शन कमिशननि वेबसाइटआव थांब्लानो गासैबो देग्लायनि जेसेबांनाखि काउन्सिल इलेक्शननि टिकेटारफोर बिसोरनि डिटेल्सखौ मोनजोबखागोन बेखौहाय गोरोंफ्रा मिथिजोबखायो दा बे समावहाय आङो गिबियावहाय खाम्फा बरगयारी सारनि आखायावहाय बेसेबां रां दङ आरो खाम्फा बरगयारी सारा बेसेबां फरायनाय बेखौहाय नोंथांमोना नायनानै लाब्लानो जाबाय राङा दङ जाहैबाय खाम्फा बरगयारी सारनि आखायाव बर्थमान 5,47,477 आरो बिनि बिसिनि आखायाव दङ जाहैबाय 1,94,401 यानिखि 1,94,401 खाम्फा बरगयारीनि आखायाव दङ रायजोफोर ओमफ्राय सायखं बसुमतारीनि आखायाव दङ जाहैबाय 50,000 रां बिनि आखायाव दै बेंकनिखौ बुङाखै दै बेंकखौ नायोब्लाथ' नोंथांमोना ओरैबायदि गिख्रंगोनसो बेंकआ मोनसेल' नङा
मोननै मोनथाम बयहाबो बेंकखौ नायोब्ला नोंथांमोना गिख्रंगोन। दा हिनजावनि आखायाव बेसेबां दङ? 90,000 सायखं बसुमतारिनि हिनजावनि आखायाव। दानिया नोंथांमोना क्वालिफिकेसनखौहाय नायनानै लादो, बेयावहाय आंनो दिन्थिनानै होखाबाय। थामथियाव दङ जाहैबाय फेरेंगा रनजित बसुमतारि सार। रनजित बसुमतारि सारनि आखायाव मात्र 50,000 रांल' दङ। बेयो आखायाव हेन्ड केससो दै बियो, बिसिनि एकाउन्टनिखौ आं मिथिया, नोंथांमोना नायनो हागोन वेबसाइटआव थांनानै। दा बिसिनि आखायाव दं जाहैबाय 95,000 मिथिबाय दा रायजोफोर। नोंथांमोना नाय, बोन दिन्थिजोबनाय जाखादों गासैखौबो, बेयावनो होनानै होजोबखादों आङो। ओमफ्राय क्वालिफिकेसननि मादाव चिरां जिल्ला केन्डिडेटफोरनि गेजेरावहाय बयनिफ्राय बांसिन रनजित बसुमतारि सारानो। दा रनजित बसुमतारि सारखौनो बयनिफ्रायबो बांसिन नारसिनदों अपोजिसन पार्टिनि रायजो राजाफ्रा, किन्तु खामानिया बेनो बांसिन मावगासिनो दङ। बेखौहाय रायजो राजाया बयबो मिथिगौ। दानिया रायजो राजा नोंथांमोन बाक्सायाव जाहैबाय दानि CM प्रमद बर' सारनि आखायाव मात्र 30,200ल'। बिथाङा बे रांखौल' आखायाव दङ होननानैहाय बिथाङा फोरमान होनो हादों। फैसाथ' दङ, बेखौ बयबो मिथिगौ, नाथाय बिनि आखायाव अन दा हेन्ड केस नैबेखौसो दिन्थिदों दै। ओमफ्राय बिसिनि आखायाव दङ जाहैबाय 15,700 रां, मिथिबाय दा। दा नोंथांमोना नंखायबो साननो हागौ, हाब बेल'खि फैसा थायो होननानै साननो हागौ आरोना, किन्तु बिसोरहा गोबां फैसा दङ। बेखौ जाहैबाय बिसिनि आखायाव थानाय फैसाखौसो बुजायदों। दानिया राकेश ब्रह्म, बिथांनि आखायाव 1,50,000 दङ आरो बिसिनि आखायावहाय 2 लाख दङ हेन्ड केस दै, एकाउन्टखौ बुङाखै। दानिया क'क्राझाराव फैदो रायजोफोर। क'क्राझारावहाय केन्डिडेटफोरनि गेजेरावहाय बयनिफ्रायबो हायेस्ट हेन्ड केस दङ मुनमुन ब्रह्म, मिथिबाय दा। गिबियाव हाग्रामा महिलारि सारनिखौ नोंथांमोना नायनानै लादो। बिथांनि केसा दङ जाहैबाय 6,58,200 आरो हिनजावनियाव दङ जाहैबाय 35,36,000। हिनजावनियावसो बांसिन दङ। न'आव दङ हेन्ड केस। आरो मुनमुन ब्रह्मनाव बेसेबां दङ नोंथांमोननो ओरै स्क्रिनावबो दिन्थिखादों आङो, खोन्थानानै होखादों 13,15,000, यानिखि 13,50,000 थांफैदो। 13,50,000, 5,50,000। ओमफ्राय दानिया चन्दन ब्रह्मनि आखायाव दङ जाहैबाय 1,50,000। गावनि हिनजावनाव दङ जाहैबाय 3 लाख रां। एकाउन्टआव बयनावबो दङ दे रायजोफोर, बयनावबो एकाउन्टआवहाय लाख लाख थाखा दङ। नोंथांमोना नायनो हागोन, वेबसाइटआवसो नायनो हागोन। मानोना बेसिनि वेबसाइट, नैबे जे आं स्क्रिनाव दिन्थिदोंना, बे वेबसाइटखौ नायजोबनांगौब्ला 1.5 घन्टा 2 घन्टासो नांगोन आरो भिडिअखौबो नायनाय नङा। ओंखायनो आं बे ससेखिनिखौल' लानानै फैदों। ओमफ्राय चिरां, बाक्सा, क'क्राझार, उदालगुरि, बेखौहाय मेन मानसिफोरनिखौहाय आं लाबोदों रायजोफोर दै। दानिया फैदो ओरैहाय उदालगुरियावहाय हरैनि जे केन्डिडेट, बिसोरो गासैबो क्वालिफिकेसना बारा गोजा, बिथांमोननि रोंगौथिया बारा गोजा। जोंनि चिराङावनो, क'क्राझारावनो खमसिन रोंगौथिफ्रा। चिराङाव बुंनो थाङोब्ला सासेल' MA पास, ओरैबायदि आसरित दै। दा नोंथांमोना नायदो, रिहन दैमारि सारनि आखायावहाय बेसेबां केस दङ? 5,73,027। नोंथांमोना ओरैबो दिन्थिखादों, आंबो नायदों। 5,73,000 ओमफ्राय 27 रां रिहन दैमारि सारनि आखायाव। हिनजावनियाव दङ जाहैबाय 6,89,552.23 फैसा। दा बेनियाव दङ जाहैबाय 6,89,552.32 फैसा। बेनि हिनजावनि आखायाव दङ। रिहन दैमारिया BA पास। दा
गबिन्द चन्द्र बसुमतारी सार बिथांनियाव बेसेबां रां दङ नायदो 7,91,096 रुपिस गबिन्द चन्द्र बसुमतारीनि आखायावहाय दङ। ओमफ्राय बिनि बिसिनाव दङ जाहैबाय 1,50,000 बेयो जाहैबाय गबिन्द चन्द्र बसुमतारीनि आखायाव बिसिनि आखायाव दङ। ओमफ्राय जोबनायाव रायजोफोर अनजालि दैमारि दैमारिनि आखायाव 1,05,000 मात्र रांल' दङ। बिनावबो बेंकआवहाय एकाउन्ट दङ। बे एकाउन्टखौ माब्लाबाबो खोन्थाया, रावबो बे एकाउन्टखौ खोन्थाया। नोंथांमोना बे वेबसाइटआव थांनानै बेंक एकाउन्टआवबो नायनो हागोन बेसेबां सना दं, बेसेबां सम्पथि दङ, बेसेबां रां दङ, बेखौ गासैखौबो नुजोबगोन रायजोफोर। दा आं बेसेखिनिखौनो गोनांफोरखौहाय नोंथांमोननो खोन्थाबाय। जायफ्रा गोरों इलेक्शन कमिशन वेबसाइटआव थांनानै नायहैदो। अब्ला रायजोफोर भिडिअ'आबो गोलाव जाबाय। बे खोन्थानायखौहाय नोंथांमोना नंखाय सानदोंब्ला गाव गावबागाव नायदो। गोजोन्थों जायफ्रा जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।